हेलौ लोगोफोर बिराद गोबावजों ब्लग बानायफिननाय जाबाय एसे गोबावानो जाबायमोन थाथ'नाया शर्ट फिल्म बानायबाय थानानै मिलायाखै आरो ओमफ्राय जोङो दिनैहाय आदा आलफ्रेदा गाबोन हाबा जासिगोन नालाय ओंखायनो डेक'रेसन नायनो थांनो नागिरगासिनो आदा आलफ्रेद मोननाव ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय डेक'रेसनखौ माबायदि बानायदों आंबोथ' नुवाखै दा माबायदि बानायखो आदायासो मिथिसिगोन फंबाय डेन फ्रिट्जखौ लेंहरनाय जाबाय आंनि हाबानि भिडिअ लानो थाखाय दा बेनि थाखायनो एसे लकेसनफोरखौ देखायहैखानोसै दिनैहाय एसे बेरायहैखानो नागिरदों आरो गाबोनहाय जासिगोन नालाय डन बस्क'आव जागोन गाबोन एसे प्रि प्लान खालामनांगौ नालाय माबायदि खालामगोन मागोन ना लकेसनफोरखौ डेक'रेसनफोरखौ नुखायोबा मोजां जायो आरो जोंहा फंबाय राहुल टिभि दङ बेनो डाइरेक्सन खालामजोबगोन बेनिफ्राय जोंना फंबाय डेन फ्रिट्जमोन ना माने बे राहुल टिभि फंबायनि डाइरेक्सनाव मावजोबगोन आरो दा राहुल फंबायाबो फैगासिनो दङ बेखौनो एसे डिसकासन खालामनो नागिरदों आरो दा जोङो सानैजों टाउननिफ्राय थांग्रोगासिनो गामियाव ओमफ्राय गाबोनहायथ' डन बस्क'आव जासिगोन ओमफ्राय कंग्रेसुलेसन्स आदा गिबियावनो फंबाय गोबाव जाबायमोन आङो सिगांनिफ्रायनो माने आंनि हाबायाव फंबायखौनो खेबहोगोन माने नेनानै थाखादोंमोन आरो बुंखादोंमोन फाइनालि खेबहैमारसिगोन आरोखि ना जोङो माने एसे जेसेबां हायो एसेबां इउनिक खालायनो नाजादों आरोखि ओमफ्राय जोंना आदा डाइरेक्टराबो बिराद नाजागासिनो जेसेबां हायो एसेबां इउनिक आरोखि जोंना आदा आलफ्रेदनि हाबाखौ माने फुरा हाइलाइट खालायनांगौ बड'लेण्डआव माने रावबो बानायफेराखै बिदि होननाय बायदि खालायनांगौ आरोखि ओंखायनो नाजादों जोङो बिरादनो जेसेबां हायो एसेबां एसे इउनिक कनसेप्ट लानानै फैदों दा इउनिक कनसेप्टआथ' आदा राहुलनियावसो जासिगोन आदा राहुलनि माइन्डआव दं आरोखि राहुल नार्जारि टिभि मिथिखायो बयबो राहुल टिभि नोंथांमोनहा उनाव नुनो मोनगोन आरो एसे एक्साइटेड जानानै दं आंबो एक्साइटेडआ आंहाबो बिराद एक्साइटेड आरोखि ना माने इउनिक फैसिगोन ना बुस्थुआ होमबा जोङो थांग्रोबाय थानोसै लोगोफोर सफैबाय नै जोङो आदा आलफ्रेदनि न'आव बेनो आरो नै गारि सालायदों आदा आलफ्रेदा गारिफ्रा बिराद बुंजोब्बायना सफैबाय आरो टाउननिफ्राय गोजान जाया खाथियानो डेक'रेसन खालायगासिनो गाबोननि थाखाय दिनै मोनायावनो जोबजोबनांगौ आरो बियो नङाबाथ' गाबोन फुङाव हास्लाबलाना आदा आलफ्रेदनियाव सफैबाय नै बेनो डेक'रेसन खालायगासिनो ओरैजों लामा आरो ओरैबो लामा खाथियावनोखा ओरै साजायगोन आरोखि बिसोरो दिनैहाय हरसे रिसेपसन बेजों ओमफ्राय न'आथ' बेनो जाहैबाय नै बिनो जाजोबथ'वाखै आरोखि दाबो बिराद जानांगौ दंबावो ओरैजों ओंखाम जाग्रा बानायदों बेखौ नांथ'लिया ओरै साजायगासिनो आरो बेजों लाइट होगोन बेयाव ओमफ्राय ओरैहायबो नायनोसै जेबो जाथ'वाखै आरो दाबो